Moina. Oh Moina. Hat be har sain jo boy thai bra. Ma maudeng karen bil kuno upai den nagi pa munaksen bil ini sandeng munang. Hat karen bil ko soine sandeng munang upai thakho mansia. Oi Moina. Gैया खोनाया गाबजु मा मावदों जाखो जालालै जालायानो जाला खोथाबो बुजिया माबा होनबा माबा बुजियो अबहाय थाखो मानसियाबो सेंबोथ' रोंखाया जाहैबाय खोनादोंबाबो सेङा अबहाय थाखे मालाय खामानि मावनायखौबो लेंहरबाय थायो मानो नांबाय थागौ जायो बेनो आंखौ मानो नांगौ आंखौ खामानिखौनो मावनो होनो होआ लेंहरबाय थायो मा जाखो मानोमोन आंखौ मा मावो नोंलाय आं ओंखाम ओंख्रि संदोंमोन आरो मोनसे खोथा आं मयना नंला आं बर' जाबाय ना दा आं जारु जाबाय जारु ओइ जारु नङालै जारु नङा आं दा बर'सो ना ओंखायनो आं मयना नंला जारुसो जाबाय जारु नङा बर'नि जारौसो होनो जारौ जारुआसो हासिब सिबग्राखौसो जारु होनो ए बिदिसो होनो नामा जारौ खोनासं मुथियामोननो आं मुथिबाय मा मुथिबायब्रा आं दासो मुथिबाय जारु मुथिबाय नङालै मोनथिबाय दे जाबाय माबा मुथिबाय जारु जालालै नोंजों हाबाब मा जाबावनोलां ओइ मोनसे खोथा बे कारेन्ट बिला बोरो कारेन्ट बिला कारेन्ट नङालै कारेन्ट आं आरु सिङावसो दोनदोंलै आरु सिङाव औ बे आरु जाखोलै आरु नङालै गान्दु नोंलाय माथो दाख्लै लेखा फैसा थाखाखौ आरु सिङाव दोन होनदों बेखायनो आं आरु सिङाव दोनदों अबे माबाखौ होनखोलै आङो थाखा फैसा लेखा बै लकाराव दोननो थिनोमोन लकाराव आं कारेन्ट बिलखौबो आं आरु सिङावसो दोनदों कारेन्ट नङालै कारेन्ट आरु कारेन्ट थरनो थां कारेन्ट बिलालाय आं लायनि आंनि बे गारु सिङाव दङ जा मा होनो हाबाब माबा कारेन्ट माबा जारुखौ जारु माबारु मा लाबो मा जालालै हारसा हिनजाव लानानै फासिबाय आं एसे जालालै मोनसेबो खोथाबो बुजिया मा बुजिया ओंखाम होनबा ओंख्रि होयो ओंख्रि होनबा ओंखाम होयो गासिबो गथ' गथाय देरलायलांबाय हाय जालालै नागिरखोना थेन्थ'हैखोलै हिनजावा आंखौ संबालायलांबाय ओइ मोना गैया दासिमबो जालालै बे हिनजावजों आं जिरायनोसैलै थाला बेजों जाला आं दसे जिरायना थाथ'नोसै बाय मा मावदों दासिमबो फैयालै बे हिनजावा हाबाब मा एसे गोबावलै कारेन्ट बिल मोनसे लायनायावनो 20 minutes later बेले माथो कारेन्ट बिला मोनबाय कारेन्ट बिल नङालै कारेन्ट बिल नायदो आरो मा हारसा मानलै आं हारसा नंलाना आं बर'सो जाबाय आं बर' हौवाजों हाबा जानानै बर' जायाबा हारसा जाबाय थायो नामा बर'खौनो बर' हारसा मालाय बर' हिनजावफ्रा स्कुटि लायै टाउनाव बेरायो बेखायनो नोंखायथ' होनखादोंमोन ना आंखौ स्कुटि फोरान होननानै स्कुटि फोरान नङालै फोरान होना स्कुटि फोरोंनाय आङो स्कुटि सलायनो होननानै बुंदोंमोन ना सलायनो नों सलायनानै मा खालामहैनो सलायहैनो बाजाराव थांनो होननानै गोदाव सोराव खोथा नां सलायनो ना फोराननो दरखार गैया नोङो नाङा गोदाव सोराव बबेबा सोरनिबा न'आवसो खारखोहैगोन नोंनि स्कुटि सलायनो ना फोरोंनो दरखार गैया नोंखौ आं लायगोन न'आव थाना जाबाय था होमबा मानो बिदि बुंनांगौ आंखौ होनबाय ओरैनो गथ' गथाय देजोबलायलांबाय नोंखौ आं बुजाय हानाय नंलालै हाबाब मा जाबावगोनलै बेजों मा जाखो जोंना गथ'आलाय सानैल'सो बे गथायालाय मा जिनिस जाखो बे आं रागा जोंहांलालै मा बुस्थु जाखो बे गथाया बुजियाबासो था गथायनि खोथा सोंबाय नालाय रागा जोंबाय आंखौ बेबा गथायाबा मा बुस्थु जाखो मालाय बर' हिनजावफ्रा आं मुथिया नालाय सोंबाय बेखौनोबा खोन्थायासै आंनो आं मुथिया गथायाबा मा मुथि सिथा मालाय बर' हिनजावफ्रा थाखा फैसा लायै मालाय हौवाजों खारफालांजोब्बाय बेहा नों हाबानो
आंबोथ' आवगायावनो दुसरा हौवाजों फलायखांबायना हा नोङो दालाय बर' हौवा नङा नामा आं नोंजोंनो फलायबोफादोंना हुआ हुइब्रा नोंबोथ' बर' हौवासोमोन ना नोंथ' दुसरासोमोन ना आं दस्रासोमोन आरो बर' हौवाया दुसरा नङामोन नामा हुआ नङालै हुआ आं हुआ नङा आं हुआ दासो नोङो आंनि फिसाय जादों ओमफ्राय आं नोंनि बिसि जाबाय ओमफ्राय दासो दुसरा नंला हामबाय आं मानो खारनो आंनि मा बाबा दादा बायदिमोनहानो खारनाय गेलेफेराखै दाबो खारफेराखै आंबो उन्दैनिफ्रायनो खारनाय खेलाखौनो गेलेफेराखै हाय बे गेलेनायखौ होनाखैलै खारफानायसो होनदों आङो आं मानो खारनो आं खारनाय खेलाखौनो गेलेफेराखैबा आं मारै खारनो खारनाय खेलाखौ बुङाखैलै दस्राजों थांफानायखौ होनदों दस्राजों थांफानायखौ होनदों आं खारफाबा नोंसो गाबगोन बर' हौवाफोरा हिन्जाव खारबाथाय गाबो आंनि दादानाबा दाख्लि हिन्जावा खारफालांखांबाय सानैजोंनो गोदान लायनानै होदों हारसा नालाय गाबा बर' हौवाया गाबो हिन्जाव खारबाथाय बर' हौवाया गाबै गाबै फैफिनदो सना नंखायथ' नों गोराथार आरो हारसाफोरा गोदान लायफिनो मोजाङानो जादों होनबालाय हाब गोराथारलै बियो माथो आं नोंजों फलायबोनाय समाव मा बाबानिफ्राय 100 थाखा गांबा 50 थाखा गांबा लानानै फलायदोंमोन ना बेजोंनोथ' जों सानैजों हटेलाव थाहैदोंमोन ना बे मा खालामबाय थानो जाखो बेलाय नोंसिना थारमाने न'आव बिमा बिफानाव 50 थाखा गांबा 100 थाखा गांबाल'मोन आरो बेखौनो लानानै सानैजों हटेलाव थाहैयाखै नामा हाब मा होननाय जागारखोलै आयै बे गोदोनि खोथा नोंसो फलायनानै लाबोदों आंखौ 100 थाखाया फैसा नङा नामा दे जाबाय मालाय हाबायाव जोंबाथाय बारा दाबुंबाय दाथाहाय गारि हरो घरा हरो थाखा फैसा बेसेबां हरो दालाय न'आवनो स्कुटार गंसे बाइक गंसे गैया नामा बेनोथ' दंखायोना गरायाबोथ' नों गानबाय थाखायोना गराखौ बे गानखोब्रा दालाय नोंबो गराया गानबाय थाया नामा दालाय गरा गैखाया नामा नोंनाव हट गराखौ गाना होनदों माथो बुस्थु बेलाय गाखोना खारगावसो होनदों बे हौवा गोदान गाखोग्राया औ सोरनि बाबाया गरा होनबा घरिखौ होनदों सोरनि बिफाया हरफेरामोन खोन्थानाय आंबो गाबोननो बाबानाव बिनानै लायगोन गरा दे होननानै गरा दे होनदों खोन्था दे आंनो सोर होआमोन सोरनि बिफाया गराखौ हरफेरा खोन्था नुनो हानाय नंलालै हारसाया एसे खायथारमोन आंखौ हारसा दाबुंबाय दाथाहाय गुबुनथारलै माथो बेलाय हारसा नालाय हारसा होनबाय आङो दा हारसा नंलाना आं बर' हिन्जावसो जाबायना हारसामानलै आं हारसा नङाहाय हारसा नङा बे मानसि बेलाय बे जोंनि हारसानि जिसोना औ बे हारसानि जिसो आरो औ होमबा नों हारसा नङा आं हारसा नङाना बे हारसानि जिखौ लायो आङो जोंनि हारसानि जिसोना बियो नों न'निफ्राय सम्पति लाबोनाय बेनो आरो हारसानि जिखौ लायाबा माथो जानो आं लाखायोना हारसानि जिखौसो ओमफ्राय सम्पति लाना फैदों उनथिं फाइल लाना फैदों आंलाय फाइलखौ उन्दैनिफ्रायनो गानबाय थाग्राखा बेलाय माथो जोंहा उन्दैनिफ्रायनो फाइल गानग्राखा नुवाखै आंखौ आं उन्दैनिफ्रायनो गानखायो फाइलखौ आं उन्दैनिफ्रायनो नों गानग्रा फाइलखौ होनाखै आङो माखौथो होनदों बै उनथिं लाना फैनायासो होनदों उनथिं मा बुस्थु बिलाय बहा मा दङ फालाय उनावलाय मा दङ बहा फाइल होनबा फाइल मा फाइल्स बिलाय नंमारगौलै बर'आ साबसिनबा मानोथो बर' हिन्जावखौ लायाखै नोङो आं एसे हासुलानो ओंखारदों आं हासुला हैनो दे थाद' र' मा हासुला आं हासुलानो ओंखारथारबायहाय आं थाद' दसे आं दाथ'आ नोंलाय मानो आंखौ नायबाय थायो नोंखौ माला नायबाय थाखोब्रा आंलाय आं नोंखौ मालाबा आंनि दादा बायदिनो खोनानानै बुलायगोन आं नोंजों बुलायगोन आंजों नों बुलायनो दादा बायदिजों बुलायगोन आं नों बुलायनो आंखौ बुहोनो होनना सानदों थारमाने नोङो आंखौ थारमाने बिदा फंबायनि खोन्थानानै बुलायनो नागिरदों आरो मानोथो नायबाय थायो नोङो बेखायनो आं नोंजों माला नायाब्रा नायाखै नोंखौ नायाखै माला बेरग'खौ नायबाय थागोन नोंखौ नायदों दालाय नोङो फुंनिफ्रायनो नायबाय थाया आंखौ दुदै हैनोसै आं मानो आं दुदै हैनोसै मा दुदैनोब्रा गोलोमजोबथारबाय आं दुदैनोसै आं दुदैना दुगैनो आं दुदैनो थांनोसै सालायासो ससे खान्दा नामा बे हान्जायावलाय सालाया लावबा खान्दा नुबाय आंनि सालायखौ बेसे गोलाव नुवाखै नों दालाय बेखौनो गुसुं होनबाय थायो आंनि सालायखौ मानो गुसुं होनो नोङो गोलावखौ नुवाखै नों ओमफ्राय खान्दा दुगैनो गोलाव दुगैनो होनो हाया नामा जामारलालै नों आंखौ फुंनिफ्रायनो नायबाय थायो आं नोंजों थाया आं माला नोंखौ नायबाय थाया बारा बेरग'खौलाय आं दुदै हैनोसै मा नायनाय ना रायनाय नायनाय नङा बे रायनायखौसो नोंखौ माला रायखांलाय आं दुदै हैनोसै थांदो दुगैदो
दुदैहाय हाय आहाबो दुदैसो होनलायलांबाय माबा मोनसेबो मोनसे सोदोबखौनो दुगैनायखौ दुदैनो नायनायखौ रायनाय रायनायखौ नायनाय माबा उल्था उल्थासो जायालै रायजोफोर हारसा हिन्जाव दालाखा बिपदाव गोलैबाय आं जि खनसे लाबाय आरो लाला रायजोफोर रावबो दालाखा हारसा हिन्जाव लाबा फासिगोन ओरैबादि जारला ओंखाम बिबा ओंख्रि होयो ओंख्रि बिबा ओंखाम होयो मोनसे मोजां नङा जि लाबाय आरो लालालै रायजोफोर पस्तायबाय नंखायनो गाज्रिबाबो मोजांबाबो गावनि हारिनि हिन्जावखौनो लालै रायजोफोर दालाखा पस्तायगोन नङाबा मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि हारियानो मोजां मालायखौ लानानै आं जि पस्तायबाय आरो रायजोफोर दालाखा हारसा हिन्जावखौ दालाखा गाज्रिबाबो मोजांबाबो बर'खौनो ला रायजोफोर